बड'लेण्ड जनालिस्ट सुरक्षा मंच आरो लोगोसे अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन जों जयैनो बाक्सा जिल्लानि मसलपुराव डिस्ट्रिक्ट कमिशनारनाव जों फैदों आरो बेयाव फैनाय खारना जाहैबाय बे फैगौ बिटिसिनि जायनाखि बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव गोबां ट्राइबेल नङै नन ट्राइबेल बिजाथिफ्रा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव केन्डिडेट माने नमिनेसन होदों आरो बेखौनो लानानै जोङो डिसिनाव अप'ज खालामफैदों ट्राइबेल नङै बिजाथिफ्रा खुनुदिन ट्राइबेल बियाबाव केन्डिडेट जानो हाया इलेक्सन गेलेनो हाया बे आयेननि बेरेखा आरो संबिधाना बेखौ थोना आरो बेफोरखौ खालामोब्ला संबिधानखौ सिफायनाय जायो आरो लोगोसे ट्राइबेलनि जायनाखि अधिकार ट्राइबेलनि अधिकारखौ माने सेख'नाय जायो ट्राइबेलनि अधिकारखौ माने गाफ्लेनाय जायो बेनिखायनो जों बेफोरखौनो कमप्लेन खालामनो थाखाय जों डिसिनाव फैबाय रायज्लायफैबाय बाक्सा जिल्लायाव गासै 6टा बिटिसिनि समस्तियाव नन ट्राइबेलफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बिजाथि जादों बे जाहैबाय जगदीश मदाहि बे 2 नं कक्लाबारि एसटि कन्स्टिटुवेन्सि ओमफ्राय कन्थर्ब दास फसिस बागानपारा एसटि कन्स्टिटुवेन्सि ओमफ्राय डक्टर गौरी शंकर सरनिया रायजर दलनिफ्राय फैबाय बे जाहैबाय 24 मसलपुर एसटि कन्स्टिटुवेन्सि ओमफ्राय नैबे चक्रधर दास बेयो बिजेपिनिफ्राय 21 हालबारि एसटि कन्स्टिटुवेन्सि रमेन मदाहि बेयो बिजेपिनिफ्राय बेबो कक्लाबारि 22 नं कक्लाबारि एसटि कन्स्टिटुवेन्सि ओमफ्राय रिदिप कुमार डेका बिजेपि बेयो 24 नं माने मसलपुर एसटि कन्स्टिटुवेन्सि दा जोबोद साननो गोनां बाथ्रा जाबाय दिनै नेसनेल पार्टिफ्राबो दिनै कंग्रेस होन बा बिजेपि होन बिसोरबो दिनै आयेनखौ सिफायनानै संबिधाननि जायनाखि मर्यादा बेखौ उलंघा खालामनानै बिटिसिआव जे बिसोर बिसायख'थि होबाय बे डाइरेक्ट ट्राइबेलफोरखौ माने नेग्लेक्ट खालामनाय जादों ट्राइबेलफोरनि अधिकारखौ सेख'नो नागिरनाय जादों ट्राइबेल अधिकारखौ दिनै गैया खालामनो नागिरनाय जादों आरो लोगोसे संबिधाननि जायनाखि प्रभिजनफोर बेखौ नेवसिनाय जादों बेखायनो बेफोर संबिधाननि जायनाखि होखानाय गोहो मोन्थाय बे मोन्थायखौ जों लाखिनो थाखाय जों डिसिखौ बेयाव रिकुवेस्ट खालामफैदों आरो जोंहा ओरैनोबो हाइकर्टआव मोनसे अर्डार दंखायो जों जेब्ला केस होयो गुवाहाटि हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों बे अर्डार नाम्बारा जाहैबाय 30/2019 बेयाव स्पस्ट होनाय जादों जे खुनु नन ट्राइबेल मानसिनो सार्टिफिकेट होनो मोना ट्राइबेल संघआ बेखौ होननाय जादों आरो लोगोसे अबेबा मोनसे जाथिनि नामाव सार्टिफिकेट होनो हाया जेनेबा बर' कसारिनि नामाव सर'नियाफोरनि सार्टिफिकेट होनाय बे बन्द जानांगौ आरो कसारिनि नामाव सर'नियाफोरनि सार्टिफिकेट होनाय बे बन्द जानांगौ बेखौ स्ट्रिक्टलि माने हाइकर्टआ बुंखादों आरो लोगोसे दा नैबे जायनाखि मदाहि जगदीश मदाहि बे जे बेयाव सार्टिफिकेट लानानै ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बे इलेक्सन गेलेगोन बेबो माने राभा कमिउनिटि राभाया सिडुल ट्राइब दा राभा कमिउनिटि जानानै बे माने सार्टिफिकेट लादों दा बेबो इलिगेल बेफोरो मोनसे माने रिकगनाइज एसटि माबानिफ्राय कमिउनिटिनि नामाव नन रिकगनाइज नन एसटिआ सार्टिफिकेटखौनो जों मोना दा बेखौ ट्राइबेल संघआ भुल खालामदों बिदि भुल खालामनाङामोन आयेनाव बिदि गैया बेनिखायनो हाइकर्टआबो अर्डार होखाबाय जेब्ला दा सोरबा जुदि बे रोखोम सार्टिफिकेट लानानै इलेक्सन गेलेनो नागिरदोंबा बियो टटेलि बे इलिगेल बेयो आरो बेखौ माने इलिगेल होननानै डिक्लेयार होनांगौ आरो बिनि नमिनेसन पेपारा भइड होननानै बेखौनो फोसावनांगौ होननानै जों दा डिसिखौ बुंदों दा डिसिआ गाव नायगोन बेसेबां बेखौ मावनो हायो दा बाथ्राया बेनो दिनै एफा गिदिर क्रुसियेल टाइम जोंनि थाखाय बे नोङो एफा बुरजा समस्तियाव दिनै नन ट्राइबेलफ्रा दारायबायब्ला बे जोंनि भबिष्यतनि जायनाखि अधिकार राजनितिक अधिकार बे थानाय नंलिया जे बेखौ जुदि अप'ज खालामाब्ला बेखौ सिरि थायोब्ला बेखौ लानानै लाइ मोनगोन आरो बेजोंनो नेक्स्ट टाइमाव आरोबाव बांसिन दारायगोन आरो गुबुन गुबुन समस्तियाव दारायगोन अब्ला बिटिसिनि समस्त माने ट्राइबेल रिजार्भ समस्तिया थानाय नङा बेयाव दारायजोबगोन बेनिखायनो जों बेखौ जों होबथाथारनांगौ बेखौ लाइ होनो नाङा दा बेबायदि एसे माने गिलु क्रिटिकेल माने समाव जोंनि अधिकारखौ जेराव मालाया सेनानै लाग्रोबाय बे सेनानै नागिरनाय समाव जे जोंनि आफादफ्राबो कनसियास जानांगौ दिनै ट्राइबेल संघआ दिनै सार्टिफिकेट होनायखौ सानै हयै होनांगौ जायफ्रा ट्राइबेल मानसि बेनोल' होनांगौ ट्राइबेल नङैफोरनो मानो होनो फालाय जोंलाय
ट्राइबेलफ्रा जायफ्रा मोननांगौ मोनगोन जाय ट्राइबेलफोर माने सार्टिफिकेट मोनगोन बिसोर गेलेगोन आरो जायफ्रा नान ट्राइबेलफ्राबोथ' बिटिसिआव इलेक्सन गेलेनो हायो बिसोर नान ट्राइबेलनि मोनसे समस्ति दंखायो 10टा समस्ति फिनो होखादों बिटिसिआव नान ट्राइबेलफोरनि थाखाय बे 10टा समस्तियाव बिसोर गेलेथों जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया आरो इभेन सोरबा जुदि अबेबा माने आफादफ्रा नेसनेल आफाद होन बा रिजनेल आफादफोर बिसोरबो जुदि माने सोरबा ट्राइबेल मानसिखौ जुदि लाफानानै बिटिसिआव इलेक्सन गेलेनो नागिरदोंबा बिसोरबो गेले ट्राइबेल समस्तियाव गेले ट्राइबेल मानसिखौ लाफानानै ट्राइबेल समस्तियाव गेले खिन्थु ट्राइबेल मानसिखौ लायाब्लानो बे नान ट्राइबेल मानसि इलिगेल मानसिखौ लाफानानै इलिगेल सार्टिफिकेट होनानै बिसोरनो भुवा मोनसे सार्टिफिकेटजों ट्राइबेल समस्तियाव इलेक्सन गेलेनो नागिरा बे इलिगेल बे अननाय जों बेखौ सैज्य खालामनो हाया आरो बे रोखोम जुदि जायोब्ला बिटिसिआ थानाय नङा आरो बिटिसिआ जोंनि बर' फिसाफोरनि थैजों दाजानाय हाजार हाजार बर' फिसानि सेक्रिफाइसनि बाथ्रा दं बेयाव गोबां बर' फिसा थैदों गोबां बर' फिसा जिउ गारदों गोबां बर' फिसा जेल जादों बुख्रुबजादों अयथासार खालामजादों बर' फिसा जिनाहारि खालामजादों बेखायनो बेबायदि एथ' गिलुबालु बे समाव जों बेखौ सिरि नायनानै थानो हाया जों जोंनि अधिकारखौ जों जेरैबो लाखिनांगोन जों थानांगोन आरो बे बिटिसिआ जोंनि थाखाय थैज' थांस' जों बे थैज' थांस' जोंनि बे कुइसन जाबाय जेब्ला जों बेनि थाखाय गासैबो जिनिसखौ जों गारजोबनांगौ जाहाथे देरसिन जेखौ साननांगौ हारिनिफ्राय देरसिन जेबो हाया जों राजनिथि खालामना दोनथ' राजनिथिया दोननाय देरसिन नङा जोङो जाथिखौ बोरै गाबथानो जोंनि मोन्थायखौ जों बोरै लाखिनो जोंनि बे सिक्स सिडुलनि जोंनि गोहो जों बेखौ जों बोरै लाखिनो बेनि थाखाय जों दिनै बयबो जों दिनै खामानि मावनांगौ खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा दिनै गोबां प्रश्न जादों दा रायजोफ्रा दिनै बयबो सोंदों जोंनाव बे फरायसाफोरा मा खालामनानै थादों दा बेखौनो जों दिनै बुंनो लुगैयो दिनैनि दिनाव बे फरायसा आफादा दिनै माने राजनिथिनि मोनसे माने साया आफाद बायदि जानानै थाबाय एखे मोनसे माने राजखान्थि आफादनि मोनसे उइं बायदि जानानै थाबाय दिनै दिफेन बर'आ दिनै फरायसा आफादनि गोथारथिखौ लाखियाखिसै जातीय आफादनि जायनाखि गोथारथि सानस्रि बेखौ जों गाफ्लेबाय बर'फा जायनाखि जोंनो सानस्रि सान्थौ होलांदोंमोन जोंनो बिथाङा जेरोखोम मोनसे मनबल गालांदोंमोन जाथि दानायनि जेरोखोम जोंनो सानस्रि गालांदोंमोन बे सानस्रिखौ दिनै दिफेन बर'मोनहा गाफ्लेबाय दिनै बिसिनि दिनाव नों जाथिनि खोथा बुंनाय जों खोनानो मोननाय नङा बे जाथिनि खोथा खुनु दिन बुङा जाथिया एसेबां अलखद जादों दिनै फंसे खोथा दिफेन बर'मोनहा बुङाखै सिरि थादों दा दिनै बिथांमोना भट बिग्रासो जाबाय दा दिनै गावनो बिजेपिनि जानानै एर'प्लेन गाखो गिदिंफाबाय बे दिल्ली सयखियानि जानानै बे दिल्ली सयखियाया दिनै बिटिसि थानो मोनाबो होनबाय माने ट्राइबेल बेल्टआव थानो मोना बुंबाय दिफेन बर'आ खिन्थु नो रिएक्सन फ्रम दिफेन बर' लासिं सिं बाथ्रा बे नों जाय मानसिखौ एमपि देरहाहरबाय बे मानसिया दिनै नोंनि बेरेखा बुंबाय बर' जाथिनि बेरेखा बुंबाय बे समाव दिफेन बर'आ सिरि अब्ला रायजोफ्रा कुइसन खालामगोन बे फरायसाफोरा मा खालामनो हादों बे कुइसन जाहोगोन दा दिनैबो नोङो बे एफा गिदिर माबा जाबाय नोङो जों जिग' बुंगासिनो दङ एबसुआ मा खालामनो हादों अफस खालामथारो जेबो खालामाखै जेबो गैया सिरि साइलेन्ट जेनेबा समस्यानो जायाखै थांनाय बाराव नबसरनिया सार्टिफिकेट लानानै इलिगेल भाबैनो बे माने 10 बोसोर एमपि जाबाय जों जिग' जुजिदों सुप्रिम कर्टआवबो जों केस हैदों सुप्रिम कर्टआव केस होनानै जोङो बेखौ खुनुरुखुम जों होखारनो हाबाय खिन्थु बे समाव एबसुआ सिरि जेबो बुङाखिसै जेबो गैया आरो सार्टिफिकेट होबाय ट्राइबेल नङै मानसिफोरनो गासिबो माने सरनियाफोरनो बर' खौसे रायलायनाय सार्टिफिकेट थिनबाय ओमफ्राय बेखौ जों माने केन्सेल खालामबाय हाइकर्ट अर्डार माने हाइकर्टनि अर्डारजों आरो बिनाव खौसे रायलायनाय सार्टिफिकेट थिनलायबाय जों बेखौ केस होनानै जों देरहालायबाय बे समाव बिथांमोना सिरि दा दिनै खुनु सरनियाफ्रा दिनै बर' कसारि बा कसारि होननाय सार्टिफिकेट मोननो हाया आरो जायफ्रा लादों बे इनभेलिड सोलिया बेखायनो जों बेखौ लानानै जों दिनै बुंनांगौ अबेबा जुदि मेडिकेलाव एडमिसन लानो नांदोंबा बिसोर मोना दा अबेबा माने इउनिभार्सिटियाव एडमिसन लानोबा अबेबा इन्जिनियार माबाफ्राव एडमिसन लानोबा बिसोर मोना जोंनि केस होनो थाखाय दा बेफोरबायदि खामानिखौ दुलाराय बर' फरायसाफोरा मावनाय मोन्थाय दिफेन बर'मोनहा बिसोरखौ बयबो सापर्ट खालामगौमोन मोजां मोनगौमोन अनसायगौमोन खिन्थु दिनैनि दिनाव बिसोर दिनै जाथिनि बेरेखा एखे जाय जाथिनि मावो बिसोरखौसो फुथ्ला सावो बिसोरनि बेरेखासो रायो आरो जों बायदि मानसिखौसो फुथ्ला सावना ओंखारो दा दिनै जाय जाथि बेरेखा बाथ्रा बुंगासिनो दं दिलीप सयखियानि बाथ्रा जेबो बुंनो हायाखै आरो बै सासे माबा दंमोन नलबारिनि बे माबा रन्जित देखा बर'फानि बेरेखा बिराद खोथा बुंबाय सन्त्रासबादि बुंबाय बर'फाखौ दा बर'फानि खोथा बुङै दिफेन बर'फ्रा गिदिंबाय थायो दा बे बर'फाखौ दिनै सन्त्रासबादि बुंनाय मानसिखौ दिफेन बर'आ फंसे खोथा बुंनाय बेहा राव गैया खुगायाव लासिं सिं बेनिफ्राय दुखुनांथावै मा जानांगौ दिनै मा खालामदों एफा गिदिर समस्या जागासिनो दं दिनै बे समस्यायाव दिनै बयबो बर' जाथि सिन्था खालामदों बयबो बुंदों जे जोंखौ थुलुंगा होदों बयबो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बियाबो बे ट्राइबेल रिजार्भ समस्तिखौ लाखिनांगौ अना ट्राइबेलखौ दाराय होनो नाङा आवगायथ' होनना जोंखौ माने बुंगासिनो दं जों इउटुबाव जों नुबाय थायो कमेन्टफ्राव जों नुबाय थायो दा दिनै दिफेन बर'आ मा दङ बेस्थ' इलेक्सन केम्पेइन खालामनायाव बिसोर बेस्थ'
दा भट बिनायाव बिसोर बेस्थ' दा दिनै आं मैया माने माबानि खनिन बसुमतारी एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि खनिन बसुमतारी आं मोनसे भिडिअ नुदों दा एबसुनि सेंग्राखौ मबिलाइज खालामनानै बुंदों बियो एखेबारे हाग्रामानि बेरेखा एमपि बे खुनुरोखोम माबा बिटिसिआव सिफ जानो मोना जानो हाया बे बायदि होनना खोथा बुंनाय दा बिसोरनि खामानिया बेसो जाबाय दा दिनै नोंनि अलखद टाइमाव नोंसोर बाथ्रा बुंनांगौआ दिनै बेखौ बुङा जासे अबेबा पलिटिकेल पार्टिनि बेरेखा बुंनाय सोरनिबा पलिटिकेल पार्टिनि जानानै बाथ्रा बुंनाय बेथ' एबसुनिथ' बेथ' माबायाव गोलैथारा बेयो आरो बोरै मावबावनोसैलाय बे एबसुनि बिसोरो लिडार जानायनि खुनु जयगथा गैया बिसोर गोमाबाय दा बिसोर इमिडियेट एबसु गारनांगौ जोंसो दाबि खालामो दा दिनै बे खनिन बसुमतारियाथ' सासे मास्टार मानसि बे मास्टार मानसिया नों दिनै अबेबा गभर्नमेन्टनि बेरेखा क्रिटिकेल डिसिसनफ्राव माबा मोनसे बुंनो हागोन ना बिसोर जेबो बुंनो हाया बिसोर जास्ट ओरैनो बिसोर मा जागोन माने एबसुनि माने साया सत्र एबसुनि बिबान लानानै बिसोर गारि घरा लादों थाखा फैसा खरस खालामदों जादों लोंदों लिडार बादि देखायदों खिन्थु जाथिनि थाखायबा बिसोर फंसे खोथा बिसोर बुंनो हाया ओंखायनो आं रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङो बे एबसुआ दिनै जाथिनि मावग्रा नङा आरो बे एबसु थानाय समाव दिफेन बर'मोन थानाय समाव खनिन बसुमतारी मानसि थानाय समाव दिनै जाथिया खुनु मुक्ति गैया जों बिसोरखौ इमिडियेट माने बिसोर रेजेक्ट खालामनांगौ जोङो बिसोरनि खोथाजों सोलिनाङा जों बिसोरखौ जोङो माने इमिडियेटनो एबसु आफादखौ गारनांगौ होननानै रायजो राजाफ्रा बयबो बिसोरखौ माने नारसिननांगौ आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायहरो।